Hai, लोगोफोर नै जोंहा माबायाव थांनो नागिरदों आरो दुब्लियाव ओइ मोसौ बुस्रायगोन माइ नायगोन माइआबो मोनजोबथारबाय माला हानाय जायो नै दुब्लिया फुख्रियाबो नागिरनो दङ जोंहा बोराय बोराय थांनो ओंखारदों आरो आयु दैसायाव बारल'लायनांगौ नै माइफ्रा मोनजोब्बायानो no, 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 no. सान्दुं गोसा आयु माबा लायाखै माथो आयु माइफ्रा मोनजोबथार माथो नै माइफ्रा मोनजोब्बाय माला हानाय जायोलै आयु बुरिया गोसोम जाजानो गिदिंदां आयु दाउथुआ मोसौआ मानैल'सो जोंना मासे गुफुर मासे गोसोमफ्राम मोसौआ थांलाय cuman bisa karena bangannya oke gimana sana sayu yang masalah bro nanti nih mukhana enjar sana bisa kan ngayu kayu masih ya aja mere lal mayo जिरायनो आयु इमान सान्दुं गोसायाव जिरायनो हायालां नै जोंहा माबायाव सान्दुं गोसायावसो जिरायनो नागिरदों आयु बिदि जायो सोरबासो इयाव जिरायनो हाला नै गायसे इयावनो जिरायना थाबाय इयो बुरिया नै लोगोफोर नै जोंहा मोसौ दोस्लायखांबाय बा सासे गोसोम जाजानो गिनानै जि हाखु दावराव थाबायगासिनो नुवाखै ओरैनो दाय आयु बिराद सान्दुं गोसाखालै आयु नै मा जाबावगोन आरो माइआबो मोनजोबथारखाबाय नै माइ गोजायै मोनजोबखाबाय फुरा सिगाङाव माला हाना मोनसिगोनथाय जोंहा बोराय बुरैसो हानांसिगोन माथो सानैबो बोराय बुरै नै माइआ नाय माइखौ नायलाय इमान सना खालार जाजोब्बायानो Tungguan ninanay nengkeum barang deui Ayo di mah. Yey, ini sesedi gawe. Andong bang saben sih, Be. Yo. Awar bae. Saya menbaik. Saya.
बेयावनो दोनसै